माजबाट पुलिस बिफाननि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा साबा दुथांखौ हमनो हाबाय। नंगौ, सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ माजबाट पुलिस हानजाया हमनो हाबाय। बावैसो सिगां अरां माजबाराव गिख्रंथाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जानानै थांदों। सासे 10 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदोंमोन। सासे उन्दै हिनजावसाया साद' दुथांफोरनि हानजा जिनाहारिनि बोलि जानांदोंमोन आरो पुलिसआ जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव सासे सुबुंखौ हमनानै सोंथि खालामदों। साबा दुथाङा दासिमबो खारखोमानानै दं, नाथाय पुलिस बिफाननि सिग्रोमनायाव साबा दुथांफोरनि मुंफोरा फारियै मुस्ताक आहमेद, महिदुल इस्लाम, अफिजुल आली, सासाम आली आरो एसन आहमेद बैसोर साबा जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना बे समाव खौरां मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।